दुखु मोनदों नामा मादै दुखु मोनो गाबनो ओंखारनो नंगौ गैलिना रावबो बे सासेल'सै बे सासेल'सैमोन सुखुवा ओमफ्राय नंगौ अब्ला जोङो दिनैहाय नैबे जर्निखौ जागायसिगोन नैबे हिन्जाव गोदाननि असे न'खरनिफ्राय बे चिरां डिस्ट्रिक्टनि आमथेखा एरिया दैखरगुरि गामि बेनिफ्राय जोंने नैबे आदैया जाहैबाय हिन्जाव गोदान जायनि हाबाखौ जों जानो थांगोन बेनि गार्जेन माने बिफा आरो नैबे आदै महेस्वर नार्जारि लास्ट फिसाजो गोजामोन नामा फिसाजो गोजा साब्रै फिसाजोमोन हाबा जाजोब्बाय बे लास्ट औ ओमफ्राय माबायदि मोनदों दुखुबो मोनदों नामा एसे दुखुबो मोनदोंमोन खिन्थु दा गोजोननायबो मोनबाय औ बेनो आरो फिसाफोरनि साननायानो फेदेरै फोलावै लास्टावहाय माने गुबुननो बिलाइ हरनांगौ जायो बर'नि नेमावहाय नंगौ नाङा बे हिसाबै एसे दुखुबो मोनो दा जायखिया जों गोबां ओंखारबाय बेसेबां जन जागोन 300नि एसे बारा जानो 300नि बारा गंसे बायदि जाखो गारियालाय माने 20 खान बायदि जाबाय 20 खान बायदि ओरैनो न'नि मानसिफोर दंबावो प्राइभेट गारि दा माने ओरैबायदि ग्रिमै जाहैनोहाय हांख्रायखाबाय जोंनि आदैया माने बिराद गोबाङै ज'यै हाबा जाहैगोन जायगाया जाहैबाय बेंटल देवलगुरि गामियाव बेंटल देवलगुरि बेनिफ्राय जोंनि बर'नि नेमावथ' हिन्जाव गोदाननि बिमाया थांफाया हाबा जानो बेथ' थालांनांसिगोन गोनाङा ओमफ्राय मानो लांफाया बेखौ मिथियो आसलथे मानो लांफाया आंथ' बारा मिथिजोबले जाहैबाय जोंथ' गासैबो गानै जोमैबो जेसेबां दं गानै जोमै ओंखारबाय हाबा जाहैनो थाखाय ओमफ्राय खिन्थु मादैया हिन्जाव गोदाननि बिमा दा जोंथ' देलायै गानै जोमै ओंखारबाय खिन्थु मादैया बेयाव थालांनांगौसै जाहैबाय माने जोंनि बर'फोरनि नेम बायदियै माने हिन्जाव गोदाननि बिमाया हाबा जानो थाङा आरो बेबायदि माथो दुखु मोनदों नामा दुखु मोनो गाबनो ओंखारनो नंगौ गैलिना रावबो बे सासेल'सैमोन सुखुवा ओमफ्राय नंगौ दा उन्दैनिफ्राय लोगो मोननायनि दा नागारनो हा बिमाखौ बावनो हा इबो ओंखारगौ थाथ'दो मादैया होमब्ला दे जों जाना फैनायसै जों बोर होनानै फैनायसै अब्ला जोङो ओंखारबाय नोंथांमोनाबो नुसिगोन माने ग्रिमैहाय माने दिनैहाय जों हाबा जानो ओंखारबाय बेंटल देवलगुरि होमब्ला आदै रेडिखासै दा दे जाबाय दे ओरैबो ओंखारबाय नै ओमफ्राय नैबे जाहैबाय मामोनलाय हिन्जाव गोदाननि बिब' ना बिनानाव बिब' माने दिनै हाबा जाहैगोननि बिब' ओमफ्राय ओरै थाबाय नै कफिमोन आंनि हिन्जाव नानिमोन थाबाय नै बेवाइफोर बेबायदि आरो माखासे बैयाव दाबसे फिल्डआवहाय रेडि जानानै दं आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं नानि माथो जाखो है गयसो जाबावबाय गय जानाङा मै थाङो होमब्ला जोंनिया नैबो गारि गङै जाजेनबाय ओरै गंसे ओरै नै इसोरबो मै थाङो सिनि हाबा मिथिया आनै रहिमानि होमब्ला ओंखारबाय आवगायनायसै नानि दल'था दे जों नैबे माखासे जोंनि दुंखल लामानि गेजेरजों होलांसिगोन आरो नैबे बलेर'जों ना माथो फंबाय बे हाबगोन दिनैहाय खुम्फु गोरों मानसिनि सालायनाय दा एसे आलादा जायो नंगौ नाङा अब्ला लोगोफोर जोङो नैबे खुम्फु गोरों सालायग्रा बिथां फंबाय प्रह्लादनि गारि सालायनायजों जों नैबे थाख्लाय दैलामबारिखौ बारगासिनो दङ जोङो थांगोन जाहैबाय सर्टकाट दा नै बेफोरबायदि मेसेंब्लाबो दैया नै बेखिनिया थाबाय थायो बेफोरखौ जों सालाय सोमनानै बारलांनांगौ जायफ्रा ओरै फैबाय मिथिगोन जायखिया लोगोफोर जोङो दा दिनैहाय थांगासिनो दङ जाहैबाय हिन्जाव गोदान लागो जानानै हाबा जानो आं दहाय खिन्थाखाबाय बेनो जाहैबाय बेंटल देवलगुरि हौवा गोदाननि नामा जाहैबाय जिसया लेट्स गो हाबानि बोथोर ओरैबो बिसोर हाबा जाहैयो नै महायबा बिसोर जोंनि पार्टिङा बिसोर अपोजिटसो थांगासिनो दङ ओमफ्राय जों थांगासिनो दं बेंटल माने हाबानि बोथोर जेरावबो हाबा जानाय हाबा जाहैनाय बिसोरनिबो गोबांखा नै आसलखा ग्रुपमा नै ओमफ्राय जों बेबायदिनो गल' गथ' थांगासिनो दं आरो उनजोंहाय लादु जानाय माबा जानाय जागासिनो दं नै नानि लादु जायो नानि अब्ला लोगोफोर मोनफैबाय बामजादो दे मोनफैबाय बेंटल देवलगुरि
नैबे जाहैबाय बिसिनिनो हौवा गोदाननिनो मण्डलिनि गिर्जा ओमफ्राय बेनि कम्पाउन्डआवनो दा ओरैबायदि गोबां मानसिफोर जमा जाबाय माने हाबा जानो फैनायफोरा दा बुंखादोंमोन आङो माने लैहोर लैहोर जुब्बुर जुब्बुरै गोबां मानसिफोर हाबा जानो 300नि गोजौ मानसिफोर हाबा जानो ओंखारबोदों नालाय दा नोंथांमोना नायदो नै दा नायदो नै जायगायानो बुंजोबबाय माबा सभा जानो फैनाय बायदि गारि खि गारि नै ओरै नायबावदो नै ओरै नायदो नै वा नै बुंजोबबाय दा बेयाव माने जमा जाथ'बाय माने बेयाव जमा जानानै ज' जानानै ओंखारलांसिगोन आरो हाबाथिलियावहाय येस गासिबो जाहैबाय हिन्जाव गोदान लागोनि एबा हिन्जाव गोदाननि न'खरनि जाथि बाहागिफोर बायदि बायदि नै नायदो बुंजोबबाय जायगाया अब्ला नै बेबायदिनो आवगायबोबाय लैहोर लैहोरै हाबा जाग्राफोरा हिन्जाव गोदान लागोनिया नै लामायानो बुंजोबबाय नैबे जायगाया नै ओमफ्राय बेसेबा गोलाव गोजानसिम दङ दे नाहरदो नै सिगाङावथ' बेयाव महिलाफोर गोजा बेनिफ्राय उनजों नाहरनोब्ला नुगोन हौवाफोरखौबो दा बरायबाय नै जोंखौहाय एबा हिन्जाव गोदान लागोखौहाय बेम दामनाय माबा दामनायजोंहाय मोसायै मायैनो जोबोद मोजां दा मोनफैबाय नै हाबाथिलियाव बेनिफ्राय गेटना बेबायदि नै दा हाबगासिनो दं आरो हिन्जाव गोदान हौवा गोदान आरो न'खरनि मानसिफोरा दा बरायगासिनो दङ गोजोननाय लानायनि गेजेरजों ओमफ्राय नैबेयाव नायदो नै नैबेयाव नायब्ला नुसिगोन जिसया एन्ड रहिमा दाननाय गैयालै दाननाय गैया दा दुलाराय जिरायबाय नै हिन्जाव गोदान लागोनि आलासिफोर बेनिफ्राय दा बयनोबो साहा मुरि होबाय नै दा बिदिनो जिरायनानैहाय साहा मुरि लोंगासिनो दं आरो नै गासिबो आलासिफोरा बेनिफ्राय माखासे हिन्जाव गोदान लागोनि आलासिफोरखौहाय जाहोजेनबाय नै माने एफा गोबां मानसिफोर जिरायहोथ'नो मानो उसुबिदा जानायलाय दा ओरैहाय जागासिनो दं नै दुलारायैनो गासैबो हिन्जाव गोदान लागोनि आलासिफोर जाजेनबाय आरो नै महिलाफोरै मायैहाय बेलाय खैरोम खैरोमनो जोङो गार्जेनजों माजों जिरायबाय दा नै एखे मा होगोन मा मागोन जाबाय नै जानायनि टाइम जाबाय जों जिरायबाय खनायाव नैबे आदैयाबो नै हिन्जाव गोदाननि बिफाबो जिरायबाय ओरै सोमखोर ओरै जोंनि खुम्फु गोरों पाइलट नै ओरै अनलाजों जाग्रोनायसै दा अनलाजों जाग्रोनायसै दे मायो टमेट' औ टमेट' दे आदै जादो फिसाजोनिसो हाबालै मोनजाबाय था इदि हाबाखौ गुबुन गुबुन हाबाखौ मोनजायो खिन्थु फिसाजोनि हाबाखौथ' मोनजाबाय थाना बेनो आरो दे होहाबदो मा मा दं होफैजोबखादोलै दा जाखाङै लोंखाङै जोङो आवगायबोबाय रिसिपसन जायगायाव दे लोगोफोर दा नायदो नै रिसिपसननि जायगा जेराव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना जिरायनानै दङ दा जोंबो नायहैनि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौहाय
अब्ला हिन्जाव गोदाननि बिफायाबो नै बोर हैबाय एबा निमन्त्रन होनानै बोर होबोबाय नै नायदो। दानिया नायदो बिदाय होनाय एबा बिदाय होस्रानाय हिन्जाव गोदान लागोखौहाय हौवा गोदान हिन्जाव गोदान। अब्ला लोगोफोर भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबबाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।